गुबुन हादोराव नोङो मोजां हेफाजाब हैनो हागौ गुबुन जायगायाव नोंनि रोंना लानाया मोजांथार नों साख्रि मोननो हागौ नोंनि रोंनाय लानाया गुबुननि थाखाय मोजां गियान होनो हागौ अनदायगाफोर न'खराव नाथाय जोनोमगिरि बिमाजों बिफाजों बे लोगो बादिसो नों एमए फरायमालै जानो डक्टर मालै मा जानो नोंनि बिमाया है आंनि फिसाखा बे डक्टरखा डक्टर मालै मा जानो इन्जिनियार मालै मा जानो बे आंनि फिसा नाथाय बे डक्टरखौ डक्टर बादि एबा बियो इन्जिनियारखौ इन्जिनियार बादि बेखौ मान होना लोगो बादिसो मानियो मानिना मानिया नोंनि फिसाफ्रा गियानि जानो हागौ नोंनि फिसाफ्रा डक्टर इन्जिनियार जानो हागौ नोंनि फिसाया आरो नोंनि फिसाया नाथाय गुबुन जायगायाव गुबुन स्कुलाव गुबुनाव फोरोंनायाव बे मान होजागोन माने बे नोंनि गियाना गुबुनाव मान मोनगोन नाथाय न'खराव नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाजों बियो अनदेगाफोर लोगो बादिसो बियो डक्टर मालै मा जानो अनदेगाफोर बे इन्जिनियार मालै मा जानो सासे गिदिरथार प्रफेसर जा मालै मा जानो सासे आइएएस मालै मा जानो आइपिएस मालै मा जानो नाथाय गुबुन जायगायाव अफिसाव बे सार होनजागोन मान मोनगोन मोजांथार सनमान मोनगोन नाथाय गावनि जोनोमगिरि बिमा बिफाजों बे लोगो बादिसो दा बेनिखायनो अनदेगाफोर दिनै बेबायदिनो जोंनि न'खराव बिमा बिफाजों बे फिसाया गिदिर गोलाव जाब्लाबो मान मोननो दा लुबैथों बे लोगो बादि गावनि न'खरनि बिमा बिफाजों बे लोगो बादि जाथों आरो बेहायसो गेदेर अननायखौ मोनो अनदेगाफोर जायजों अनदेगाफोर खेबसे सुथुर जाबायब्ला नोङो सोरजोंबा बिराद गिथाव सुथुर जाबायब्ला दाना जों बेजों लोगो जाफिननाया गाहाम नङानो जानो हागौ बियो इसोरनि जिउजों दैदेनजायाखै गोथार जिउआ बेनाव गैया नाथाय बे गोथार जिउजों दैदेनजायै सुबुङा उन्दै जानो एबा निमाहा होनो बे गोसो गैया नाथाय बे सुबुङा इसोरनि जिउजों दैदेनजायाजासेनो ओरैनोल' लोगो जादों जाय सुथुरमोन नों दुश्मनमोन बेबायदि सुबुंजों लोगो जायैयानो गाहाम नाथाय बे थारैनो इसोरनि जिउजों दैदेनजाबायब्ला बे गासैखौ बावजोब्बायब्ला लोगो जा बेखौ नों लोगो खालाम मानोना बियो बै समनि आगोलनि गासै गोरोन्थिफोरखौ दायफोरखौ दुश्मन जानायखौ बे गासैबो निमाहा होजोब्बाय बावजोब्बाय नाथाय बे सुबुङा इसोरनि जिउजों दैदेनजायाखै बियो जेब्लायबो गाज्रियावनो दङ नाथाय बेबायदि सुबुंजों दान्दिसेनि लोगो जाफानायाव बेजों लोगो जानाया नों गिथाव बाथावखौ बरायना लायो बेनिखायनो बेखौ जाय खालामो बे गावनि थैनायखौ बजबना लानाय जायो जानांगौ नोंजों लोगो जाफानानै सानसे समाव नोंखौनो आरोबाव बे गुबुन खायदाजों फोजोबस्रांगोन बेनिखायनो अनदेगाफोर इसोरनि जिउजों दैदेनजायै सुबुंफोर सोरबा दुश्मना साननैसोनो लोगो जाफ्लादोंब्ला बेखौ लोगो लायैया गाहाम नङाब्ला नों गावनि थैनायखौ बरायनानै लानायजों समान बेनिखायनो बे माखासे गियानफोरखौ जों मिथिना लानाया गाहाम अनदेगाफोर जों बयबो मिथिगौ आरोबाव मोनसे गियान हा जावोब्ला जेरै जोङो दै मोनो गोग्गो दै मोनो जानो हागौ बे हानिफ्राय जोङो सम्पतिबो मोननो हागौ हा जावोब्ला अनदेगाफोर सानसेखालि सासे सुबुङा हा जावदों फुख्रि जावदों बे फुख्रि सिङाव गोदोनि सोरबा सुबुङा बे हायाव अनदेगाफोर थाखा गोथां सना बेबायदिनो थिंख्लियाव बेसेबांबा गिदिर थिंख्लियाव फबनानै गालांदोंमोन नाथाय बायदि थाखा गोथां एबा सना बेबायदि बेसेन गोनां बेबायदि सम्पति दं होननानै बै मिथिया नाथाय जेब्ला बे हाखौ जावो जावनाय लोगो लोगो थाखा गोथां सना मोनबाय जाय क्ररपति अनदेगाफोर बेबायदिनो बेजों मा फोरमायदों हा जावोब्ला गोग्गो दै मोनो जानांगौ सोरबा बिनि जिउआव इसोरा अननानै होनाय दङब्ला सोरनिबा बियो फबनानै दोननाय सम्पतिखौबो मोनो बेबायदिनो थिग बिदियै गुरुखौ सिबियोब्ला सोरबा नोंनि फोरोंगिरिखौ सोरबा फोरोंग्रा मोजां गियान होग्रा बिनि सायाव मोजां बिनि बोसोनखौ लायोब्ला बेखौ नोंनि गुरु एबा नोंनि फोरोंगिरि सोरबा मोजां फोरोंग्रा बेखौ जुदि नोङो अनदेगाफोर जायफ्रा मान होयो बेखौ सिबियो बियो अनदेगाफोर सानसे समाव गेदेमा मानसि जागोन नाथाय नोंनि फोरोंगिरिखौ नोंनि गुरुखौ नों बेनिफ्राय मोजां गियानखौ नोङो लानानै बेखौ मान होनो रोङाब्ला नोंनि गियाना नोंनि मोननाय गियानफ्रा नोङो गोमालांफिनजोबो जेरै हाखौ जावनानै गोग्गो दै मोनो
हाखौ जावनानै सोरबा सम्पति मोनो बेबायदिनो नों जि अन्धगाफोर गुरुनिफ्राय नों मोजां गियानखौ बेनिफ्राय मोनबाय आरो बे गुरुखौ नोङो मान होनो नांगोन गोदोनि समाव सोरबा फोरोंगिरिफोर लामायाव हान्थिनाय नुयोब्ला सोरबा साथ्रफ्रा लामानियाव बे थाथ'नानै फोरोंगिरिखौ खुलुमोमोन फोरोंगिरिखौ मान होयोमोन साइकेल सालायोब्ला साइकेल बाइक होनानै फोरोंगिरिफोरखौ बियो दसे थाद'नानै सार आरो खुलुमोमोन दानि जायफ्रा गियानजों मोनाखै बिथांमोना बै फोरोंगिरिखौ मान होआ मालाबा बिसोर मान होनाय नङा गावनि फोरोंगिरिनाव थांखुबिनानै जागोन बिदिनो गाज्रि गाज्रि बाथ्रा सावरायगोन बेखौ गियाननि होना अन्धगाफोर जों दिनै गोबांथार बोसोनफोरखौ खोनायो नोंनि फोरोंगिरिफोर सोरबा सोरनि बोसोन होग्राफोर सोरबा पास्टर सोरबा फादार सोरबा सिस्टार सोरबा बिशप सोरबा बिदिनो रिट्रिट टिचार जाय नोंनि फोरोंगिरि बायदि नोंखौ फोरोंगासिनो दं बेखौ मान होनो नाङोब्ला मान होयोब्ला सन्मान होयोब्ला अन्धगाफोर बे मानसिया जेरै गेदेमा मानसि जागोन नाथाय अन्धगाफोर नाथाय आं बिदि होननानै आं गावनो मान मोननो लुबैयाखै आं नोंसोरखौ फोरोंबाय थादोंब्लाबो गोबां जायगाफ्राव रिट्रिट फोरोंबोबाय गोबां जायगाफ्राव सानब्रै सानबा आं प्रग्राम लाबोबाय गोबां पारिसफ्राव गोबां मन्दिरफ्राव नाथाय दिनै अन्धगाफोर आं रावनिफ्रायबो मान मोननो लुबैयाखै मानबो होजायाखै सोरबा साफा सानै बेबायदि अननायजों मान होनायफोर थानो हागौ बिदि गोजोननाय लानो हागौ नाथाय दा गोजोननायबो लाला सोरबा दैमालु होनब्ला बिसोर मुं सुग्रा जाबाय दैमालु मुं खोनाब्ला सोरबा एरखेग्रा जाबाय बेनिखौ बेखौ जायगा होयैसो जाबाय बेनो आंनि देरसिन माना आंनि माना बेनो मुगै जानायानो देरसिन आंनि थाखाय मान गाज्रि गाज्रि निन्दि जानाया देरसिन आंनि मान आं बेखौसो बजबना लायो नाथाय अननानै आं सोरनोबा आर'नाइ मोननाय सोरनाबा बिदिनो मोजां मासियाव जिरायनाय सोरजोंबा लेंहरजानाय दिनै बेबायदिखौ आं मोननो हायाखै मानोना आं मानसिफोरजों बांसिन बे हादोराव मुं सुजानाय निन्दि जानाय जायगा होजायै गोबां जायगाफ्राव मानसिफोरजों मुगै जानायखौ आं मिन्थिनो एबा नुनो मोनबाय बेनो आंनि थाखाय देरसिन मान मोननाय बेखौसो आं बजबना लायो आं लुबैया सोरनावबा आर'नाइ मोननो लुबैनाय सोरखौबा गेदेर मान मोननो लुबैनाय नाथाय दिनैनि बोसोना जोंखौ मा फोरमायदों अन्धगाफोर बेबायदिनो नों हा जावनानै नों गोग्गो दैखौ मोनदोंब्ला हा जावनानै सोरबा बिनि जिउआव सोरबा जुदि सम्पति मोनदोंब्ला बेबायदिनो सासे मोजां फोरोंगिरि सोरबा रिट्रिट टिचार एबा सोरबा फोरोंगिरि सोरबा नोंनि फादार सिस्टार बिशप बिसोर नोंनि गियानखौ होदोंब्ला नों बेखौ जेब्लायबो मान होनांगोन नाथाय जोंना बहा फादार सिस्टारफोरखौबो मान होना गोजोननाय लालिया बिसोरखौ सिनाय रोङै बायदि जाबाय नोंबा आं नुनानै एरखेबावो गोजोननायबो लालिया अब्ला बेबायदि नों गेदेमा मानसि जानो एबा नोङो मोजां मानसि जानो हाया बेखायनो जों बेफोर गियानफोरखौ लानि अन्धगाफोर जोबनायाव आं दिनै बेखौ बुंनानै आरोबाव माखासे बाइबेलनि बाथ्राखौ जों आवगायलांनो जेरै जों बयबो मिथिगौ जाय बिफाङा फिथाइ दं जाय बिफांनि दालाइया फिथाइ दं बे दालाइया देमग्लायो फिथाइ गोनां बिफाङा जेरै फिथाइनि गिलिरावनो बे गंग्लायो गिलिर अजन जानायजों बे गंग्लायो बेबायदिनो जाय मानसिनि जिउ आखल आखुआ गुन गोनां बे सुबुङा गावनि गुननि गिलिराव मोजां गोसो गोथारै गंग्लायो बे आवगायलाङोनो जाय बिफांनि दालाइयाव फिथाइ दङ आरो बे फिथाइया गिलिर जानानै बे दालाइया गंग्लायो बे दालाइया देमग्लायो बेबायदिनो जायनि जिउआव गियानजों बुंफबनाय जायनि जिउआव मोजां सानसुमैगिरि बिनि मैखुन आरो जिउआ इसोरनि जिउजों आबुं जानाय बेबायदि सुबुङा बे गंग्लायनानै उन्दै जानानै जेब्लाबो जिउ दायोनो जों बाहाय सिनायो बै बिफांजों रुजुना खोन्थादों बे दालाइजों रुजुना खोन्थादों फिथाइया बेखौ गंग्लायनाय खालामो फिथाइया बेखौ गाहायाव गंग्लायो बेबायदिनो सासे गिदिर मानसि जाब्लाबो बे गावखौ गेदेर खालामा जासेनो गावखौनो सासे गोरों खालामा जासेनो बे जेब्लायबो उन्दै गेदेर बोराय बेन्थ बयखौबो हावरिया मावरिया खाना खुजा बयखौबो बियो समानै अनो एबा गंग्लायो गावखौ गेदेर खालामा जासेनो बेबायदि सुबुंखौ अन्धगाफोर गोबां सुबुंफ्रा मोजां मोनो सानसे समाव बे जायगायाव जाय बियादै फिसा बिजित ब्रह्म फैदोंमोन बे PhD डक्टरेट बे रुनिकाटा कलेजनि प्रिन्सिपाल आरो बिनि हिन्जावाबो सासे
प्रफेसर दिनै बे बियादै फिसायखौ आं उन्दैयाव लोगो मोनबोदों आरो बिनि न'खरा मा बिनि बिमा बिफाखौ आं बिबाजै आरो बिदा असे बायदि अनो बेखायनो बे आंखौबो बिबथै असे आरो बिफा असे बायदि अननायजों बे बिजिरा दिनैसिम आंखौ मान होयो गावखौ सासे डक्टरनि बायदि खालामा गावखौ सासे प्रिन्सिपाल बायदि खालामा जासेनो दिनै बियो आंनिफ्राय गोरोंसिन साबसिन बे जाय उन्दै गथ'आ दिनै सासे प्रिन्सिपाल जाबाय डक्टर जाबाय PhD जाबाय आरो दिनै बियो गंग्लायो आरो बे जेब्लाबो आंखौ मानियो आंखौल' नङा बियो गोबांथार बे एरियायाव रुनिखाथायाव बियो बयखौबो मानियो बेनिखायनो अनजायगाफोर बेबायदिनो गुन गोनां सुबुंफ्रा गावनि गुननि गिलिराव बे गंग्लायै आवगायलाङो नाथाय अनजायगाफोर नाथाय मा बुंदों दंफां गोरान एबा दंफां गोरानजों माजों रुजुदों आदुआ सुबुं जाय गावखौ गेदेर खालामग्रा दंफां गोरान बे मालाबाबो गोरान दंफाङा देमग्लाया गोरान दंफाङा बे गंग्लाया अनजायगाफोर बेबायदिनो आदुआ सुबुङा एबा गावखौनो गोरों खालामग्राया गावखौल' इसोर नेमखौ लाग्राया बे मालाबाबो सोलोंनोबो गोसो जाया गंग्लायनोबो गोसो जाया आदुआ जों फोरोंदों बरं बेखौ देमग्लाय होयोब्ला गोरान दंफांखौ देमग्लाय होयोब्ला मा जागोन दे देमग्लायगोन ना बे गोरान बे दालाया थमस्र'बायगोन अनजायगाफोर थमस्र'बायगोन थेवबो बे देबनाय नङा बेबायदिनो जाय गियानजों आबुं गैयै जायफ्रा गावखौ गोरों खालामनानैल' लाग्रा बेबायदि मानसिया उन्दै जानो गोसो गैया बबेखानि बियो नांगौबा नांलायगोन बुलायगोन बेखौनो फोरमायदों थमस्र'बायनाय अर्थआ बियो जायफ्रा गावखौ गियानि एबा गिदिर एबा गावखौनो गोरों खालामना लाग्रा बे मानसिया गावखौ उन्दै खालामा बे मानसिया नांगौबा नांलायगोन बुलायगोन नांगौबा जखम जालायगोन थेवबो आं उन्दै जाया थमस्र'बायनाय ओंथिया बेखौ फोरमायदों बेखायनो अनजायगाफोर फैदो जों अनजायगाफोर जोंबो दिनै उन्दै जानानै गुरै जानानै अरायसम जिउआव आवगायलांनि दिनै नोंथांमोना बे जायगायाव देमग्लायनाय दालायफोर जानानै फैदों फिथाइ गोनां जानानै नोंथांमोना दिनै फैदों उन्दै जानानै फैदों नाथाय बै गावखौ गेदेर खालामग्रा बै आदुवाजों समान एबा बै गोरान दालायजों समान नोंथांमोना रावबो गैया बयबो नोंसोर दिनै बै देमग्लायनाय फिथाइ गोनां दालायफोर बेनिखायनो साफ्रोमखौबो आंनि गोसोआव बेखौनो जों बरायबाय नोंथांमोना बेबायदिनो गावखौ उन्दै खालामनानै जेखि धोरोमनि जेखि सुबुं जामानो गोरों जाब्लाबो दिनै नोंथांमोना बे जायगायाव देमग्लायनाय दालायफोर जानानै फिथाइ गोनां बेबायदि मोजां गियाननि आबुंजों सुफुंजानायखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै बे फेब्रुवारिनि 13 थारिखआव नोंथांमोनखौ आं बरायबाय नाजावबाय आरो नोंथांमोननि थाखाय आं अरायसम बिगोन दिनै अनजायगाफोर दिनै बे बोसोनथिखौ होनायनि उनावहाय आं बाइबेलनि बोसोनखौबो होनो थाखाय आवगायलांबाय जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया हालेलुया हालेलुया